हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबाय आं अलंबा नार्जारि नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे जाहैबाय आङो माने इउटुबाव भिडिअ हगार माने बहुद हगारबायबो खिन्थु भिउवार्सआ मालाबा बारियो मालाबा खमियो साबस्क्राइबारा मालाबा बारियो मालाबा खमियो हमनोनो हायि जादोंमोन मा खालामगोन मा मागोन मालाबाथ' आंना भिउसआ मालाबा 1K 3K 4K बिदिनो अबेबा समाव जायो अबेबा समाव भाइरेल जायो अबेबा समाव जाया अबेबा भिडिअआथ' 45 60ल' भिउस जायो साबस्क्राइबाराबो मालाबा बारियो मालाबा खमियो साबस्क्राइबाराबो मालाबा बारियो मालाबा खमियो मा जाखो आं गावनो हमनो हायाखैमोन आरो ओमफ्राय 1K 2K थांबाथ' गोसोखौ मोजां मोनलायोमोन मालाबाथ' 3K 4K अबेबा भिडिअ'थ' 1K थाङोमोन मारै भिउस फैदोंमोन आरो मारै मा गेन जादोंमोन आं बेखौ गावनो निजेनो हमनो हायाखैमोन बे उनाव सानै सानै आङो दा एसे मिथिबाय माबायदि भिउसआ फैयो माबायदि साबस्क्राइबार बारियो आरो माबायदि भिउस फैयो बेखौ एसे एसे माबानिफ्राय आं एसे फल' खालामदोंमोन मनज डेनि भिडिअनिफ्राय जिखिनि फल' खालामदोंमोन खिन्थु भिउवार्स फैया नङा फैदोंमोन भिउवार्सआबो खिन्थु जेसेबां फैबाय थानांगौमोन नेक्स्ट भिडिअफोराव मोजां कन्टेन्ट होनो हायाखै आङो मोजां कन्टेन्ट होनो हायिनि थाखायनो आंनि भिडिअआव भिउवार्सआ फैयाखै नों जेसेबांनो मोजां कन्टेन्ट होनो हाबाय थागोन एसेबांनो भिउवार्सआबो बारायबाय थागोन आंना भिउवार्सआ आगोलाव एसे मोजाङैनोमोन आरो साबस्क्राइबारा मा जोंनिया बुहुत भुल जायो साबस्क्राइब खालामनायफ्रा मा आं नोंनिखौ साबस्क्राइब खालामगोन नों आंनिखौबो खालामनानै लिंक हरो शेयार गावजों गावनो होलायो थिगानो साबस्क्राइब खालामो खिन्थु अट'मेटिकेलि बे साबस्क्राइबा गावनो गाव आनसाबस्क्राइब जालाङो बे मोनसे बुहुत गिदिर भुलनो बुंदों नोङो जुदि भिडिअखौनो नाया ओरैनो नोङो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम होननानै बुङो खिन्थु 2 सेकेन्ड 3 सेकेन्ड नायनानै साबस्क्राइब खालामो खिन्थु नोंनि अब्लाना नोंनि भिडिअआबो नोंनि चेनेलाव जि मानसिया साबस्क्राइब खालामदों बे अट'मेटिकेलि आनसाबस्क्राइब जालांगोन ना बे आनसाबस्क्राइब जालाङोनो बे आं बुंनाय बाथ्रा नङा बे इउटुबानो बुंनाय बाथ्रा आरो मनज डेआबो बेखौ फल' खालामनानै बुंबाय थायो माने बे गावनो हारसिंनो आनसाबस्क्राइब जालाङोनो अट'मेटिकलि आरो मा नों जुदि 3 सेकेन्ड 4 सेकेन्ड 5 सेकेन्डल' जुदि भिडिअखौ बिदि नायोबा नों जुदि बुहुत मानसिनो जुदि आंनि भिडिअखौ नाय बा आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै जुदि नोंथाङा भिडिअ लिंक हरबाय थायोब्ला बिथाङा जुदि नोंनि भिडिअखौ नायालासेनो 2 सेकेन्ड 3 सेकेन्ड नायनानै जुदि साबस्क्राइब खालामोबा 10 जन 20 जन 30 जन बिदि मानसिनो नोङो लिंक हरै बियो मा साबस्क्राइब खालामनानै लायोबा अट'मेटिकेलि नोंनि मा होनना बुङो भिडिअआ साबस्क्राइबार नङा भिउवार्सआ नोंनिया बारिनाय नङा माने इउटुबा सानोनो माने बिथांनि भिडिअखौ जाहाथे मोजां मोनाखै बिनिखायनो बिथांमोना ससेल' नायदों होननानै भिउवार्सफोरा नोंनि बे जे भिडिअ बियो माबा जानाय नङा आरो प्रमट जानाय नङा माने भिडिअआ खम मानसिया नोंनि भिडिअखौ नायगोन माने खम मानसिनि मबाइलाव नुजाथिहैगोन आरो प्रमट जाहैगोन माने बारा मानसिया नोंनि भिडिअखौ नुनाय नङा बे मोनसे भुल आरो माने बे नों आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आंबो नोंनिखौ खालामगोन होनना बुङो 1 सेकेन्ड 2 सेकेन्ड नायनानै भिडिअखौ साबस्क्राइब खालामो बे बहुत गाज्रि भुलनो आरो भिउवार्सआ बेनि थाखायनो फैयानो बेनि थाखाय जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनाबा 3 सेकेन्ड जुदि कमप्लिटलि नायबाय थायोबा अट'मेटिकलि नोंनि भिउवार्सआ बारायलांबाय थागोन आरो वाच टाइमाबो बारायगोन जुदि नोङो वाच टाइमबो बारिया बेहाय नोंनि भिउवार्सआ खमिलांबायसो थागोन नोङो भिउवार्सआ काउन्ट जागोन थिगानो खिन्थु जेसेबां नोंनि माबा भिडिअआ जुदि फुल नायनो जेसेबां भिउवार्स फैनो गोनां दङमोन बेयो फैनाय नङा माने खमसो जागोन आरो अट'मेटिकेलि नोंनि साबस्क्राइबारा खमिगोन इउटुबावल' दंखायो जे नोंथाङा जुदि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामोबा बिनि भिडिअखौ नोङो मोजां मोननाय जानांगोन 24 घन्टानि गेजेराव नोङो बिनि भिडिअखौ नायनाय जानांगोन 24 घन्टानि गेजेराव नोङो बिनि भिडिअखौ नायनाय जानांगोन अब्लासो नोङो जुदि बिनि वाच टाइम होनो हाबासो नोंनि भिउवार्सआ नोंनि साबस्क्राइबारा थाबाय थागोन नों जुदि बिनि साबस्क्राइबार नोंनि बिनि भिडिअखौनो जुदि नोंथाङा नायाबा बे अट'मेटिकेलि हारसिंनो आनसाबस्क्राइब जालांगोन बे आं बुंनाय बाथ्रा नङा आङो माबानिफ्राय बुंनाय इउटुबानो बुंदों आरो मनज डेनिफ्राय आं बहुद फल' खालामो बेनिखायनो आं बेखिनि बाथ्राखौ मिन्थिनो बुंदों एक्सुवेलि आंनाबो भिउवार्स आरो साबस्क्राइबारा बहुत खम आंनाबो बारियाखै आं बहुत सेस्था खालामो गेइन खालामनो खिन्थु दा गोदान हिसाबै आं जिखिनि हानांगौ बेखिनिखौ हायाखै खिन्थु नाजाबाय थादों ट्राइ खालामबाय थादों प्रेक्टिकेलि सिस्टेमखौ आङो नाजाबाय थादों
आसा खालामो आंबो बिदिनो गोदान गोदान एक्सपिरियेन्स लानानै गोदान गोदान भिडिअ कन्टेन्ट होनानै भिउवार्स आरो साबस्क्राइबखौ बारायहोनो हागोन आरो नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो जाहाथे आंबो बिदिनो नोंथांमोननो एसे एनै भिउवार्स बानायनाय बा किसुमान नलेजखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो हायो बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायहरबाय फोरमायहरनानै गोजोननाय थाबाय जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो आरो लाइक शेयार खालामनानै होदो जाहाथे बिदिनो गोदान गोदान भिडिअ नोंथांमोननि गेजेराव आं लानानै फैबाय थानाय दे दिनै भिडिअ बेखिनियावनो जोब्बाय आं